आं बुदां बोलबा सासे मेथाइ खनगिरिया सासे देंखोगिरिया एथ' मिसा खोथा बुंगोन नामा बेबायदि बिसोर बुंनाय बायदि बिराद लाख लाख थाखा मोनब्ला आं बोर बावगोन आं सोलाबनाय नङामोन माथो एकदम मिसा खोथा आरोखि दिनै आं न' भारायाव थायो न' भारा ओरैबायदि जालांदा लासिं सिं खिथानानै लानानै बे एलिगेसनखौसो लाबोखानांसिगोन खारन घाबरायबायबो मानसिफ्रा जेनखासिगोनबो बिसोर बुजिना लानाया मोजां बिटिसिखौ ओरैनो मोनाखै जोंनि सार बे हाग्रामा महिलाया जाहैबाय सासे बिराद दावहारु मानसि बियो बिराद गिदिर दावहारु हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवार दावखा बिं बिं बां बां गुलिनि गेजेरजों फैनांनाय मानसि आंबो दंमोन बे समाव आरो बियो उपेनजोंनो दाजानाय मानसि उपेनानो फोरोङो उपेननि आदर्शखौ जोंनि हाग्रामा सारासो फालियो बिसोरनि बायदि बे आर्टिफिसियेल माबा हनै हाइवे बन्द खालामनाय रेलवे बन्द खालामनाय खालामोबो माबा दावदै रुनानै जायो माबा हनै घुगिनि रुलायनानै जानाय संनानै जालायलायनाय एस्कर्ट लाबोलायनाय बे मिसा खोथा गैया दा बे नंखायथार लामाजों थांनायाव आं बुदां बर' आरो थाफानो हागोन देनां मा जानांगौ मानसिफ्रा मुगैया होमबा बे आंखौ माथो नंथ्रालाय माथो नंखाय लामाजों थांबाय थानायखौ नुखाथारनानै आं बोरै थांफोन जोंनि बड'लेण्डखौ मोजां रोखोमै सालायलांनांगौनि खाथिराव मालायफोरजों सोबख'जानाय गादब जानायनिफ्राय बारग'नांगौनि खाथिराव जाहाथे बे इउपिपिएलखौ गारनानै फैयो इउपिपिएलआ जोंखौ बिराद खैफोदाव लांबाय जिहेतु ओंखायनो आङो नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ खावलायो जाहाथे इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआवनो फैयो आरोखि आं बेखौसो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो मोननानै गोसोआव सान्थि मोनबाय आरोखि थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावहाय इउपिपिएल आरो बिजेपिनि जथाय सरकार बिटिसिआव बेहाय नोंथाङा गोबां हेफाजाब होदोंमोन नाथाय दा बे खुंथायाव थानाय सरकारखौ गारनानै नोंथांखौ बावैसो सान सिगां बिपिएफजों गिदिंफानायखौ जों नुनो मोनबाय थादों गुबैयै मा जाहोननि थाखाय बेबायदि बिपिएफआव फैनो गोनां जाखो बे रोखोम सोंनायनि थाखाय थेंकिउ थाबाय खुलुमबाय नोंथांमोननि मिडियाखौ आरो रायजो राजाखौ खुलुमहरनाय जाहैबाय नंगौ आङो जेब्ला बिटिआर सुक्ति जाबाय गोजोन सुक्ति होनबाय आरो सुक्ति जाबाय नालाय सागानगिरिफ्राबो बुंबाय बिराद माने सेटिसफाइड जाबाय बिराद मोजां सुक्ति जादों जाहैबाय माने ओरैबायदि मोजां सुक्ति जाबाय जाहैबाय बे माने बिटिआर सोदोबानो बिराद गिदिरखा जाहैदों ओरैबायदि मोजां माने बे सेपारेट स्टेट आलादा रायजोनि एसेबो खम नङा जाहैदों माबाया बिटिआरआ आलादा रायजोनि एसेबो खम नङा बे रोखोम सुक्ति खालामबाय जाहैबाय आरो बे रोखोम मोजां सुक्ति खालामनो रोंनायनि थाखायनो बे प्रमदमोनखौ बे सागानगिरिफोरखौ मुलुगनि इन्टेलेक्सुयेलफ्रानो स्कलारफ्रानो मुलुगनि बे माबाफ्रानो मेलेमजिबिफ्रानो गावसोरखौ बिराद बाख्नायदों जाहैदों आरोखि नोंसोर बिराद बुद्धिमाननि खामानि मावनो हाबाय बे रोखोम बुंबाय जाहैबाय दा आंबोथ' जेबो रोङा नालाय नंगौखौनो नंबाय बा नोङो बे आलादा रायजोनि एसेबो खम नङाब्लाथ' बेखौ सापर्ट होलाबा सोरखौ सापर्ट होनो आं बे रोखोम अंक खालामबाय आरो सापर्ट खालामनानै ओंखारबाय आङो बिसोरनि बे मा होनो बिसायख'थि फोसावदिं मेलफ्राव इलेक्सन मेलफ्राव केम्पेनफ्राव आङो ओंखारफाबाय गभर्नमेन्ट दाबाय खुनुरुखुम दा दाखांनायनि उनाव नुनो मोनबाय नेयो दासिमबो बिसोरनि माबायाथ' सुक्तियाथ' दासिमबो मा होनो मोननैबो संसदआवनो पास जानाय नुवाखै आङो लकसभा ओमफ्राय मा रायजो सभा आरोखि ओमफ्राय बे जिनिसाथ' आरो प्रेसिडेन्टनावथ' सहि जाबावगोन गथिखे बे एक जायाखिसै आरोखि दा बेफोरखौ नायनानै आं नुबाय एकदम नंखाय आरोखि बिराद नंखाय दिनैसिमबो जेबो जायाखै नंखाय माने नंखाय दिनै हाग्रामा सारमोन लाबोनाय बिटिसिनि जे पावार एन्ड फांसनफोर दंमोन बेफोरखौनो बिसोरो उल्थां फाल्थां बोरैबा बोरैबि खालामला लांजोब्बाय जायनि थाखायना बे जिनिसखौ सानसेखालिबो आगोलनि बे सेक्रेटारि प्रिन्सिपाल जानाय जनि थिखाथारा बुंदों बेबायदि जाबाय आसामनो हरनाय जाहैबाय डिसिनि थ्रुयै बे अयना जाबाय डाइलुट जाबाय पावारफ्रा बे जिनिसखौ आरोखि बिसोरथ' जेबो काउन्टार होनो हायाखै नङा होननानै बुंनो हाया बिसोर नोंनियाथ' नंजोबगौ आरो बिसोर दिनै बिराद मोजां खोथा बुंदोंमोन सुक्ति खालाम गोदान समफ्राव जेनेब्ला एकदम माने ट्राइबेल इउनिभारसिटि मोनबायनो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि मोनबायनो NIT मोनबायनो निरिम्स मोनबायनो
मा होनो स्पर्ट्स इउनिभार्सिटि मोनबायनो बे बायदि रोखोमनि बायदि गिदिर गिदिर आरोखि दा नुयै नुबाय मोनसेबो नङा माने नङा ओरैबायदि नङा आरो दिनै बहा नंनायखौथ' बाद होबावदो जोंना बे खौथि बे थिखानि खामफोर जायोमोन कन्ट्रेक्टरफोरनि बे थिखाफोरखौबो बड'लेण्डनि थिखाफ्रा मावनोनो मोनला बबेबा दिल्लीनिनो इउपिनिनो गुवाहाटीनिनो बड'लेण्डनि बाहेरानि जोब सेस फैसाखौ बड'लेण्डनि फैसाखौ बड'लेण्डआव फैनाय फैसाखौ लांफिनजोबो जों जानांगौमोनखौ बिटिसिखौ जोङो थै गारनानै मोननाय गोलोमदै गारनानै मोननाय बिटिसिनि पावारखौ फानजोबदोंसो बहा बिराद गिदिर जिनिस मोनदों फानदोंसो एकदम फानदों दा बेबायदि देग बे गोरोन्थिखौ नुखानानै आं बोरै इउपिपिएल सिथाबबावनो आं ओंखायनो फैदों दा नोंथाङा बे खोथाफोरखौ बुंनायनि सायाव हयथ' अपोजिसन इउपिपिएल सरकारा नोंथांखौ माने गोबां खामानि स्किमबो मोनदों होननानैसो ओंखारदों समाजारि बिजोङाव नोंथांनि सायाव एलिगेसन होनाय औ बे एलिगेसनखौसो लाबोखानांसिगोन खारन घाबरायबायबो मानसिफ्रा जेनखासिगोनबो आं बुदां बलबा सासे मेथाइ खनगिरिया सासे देंखोगिरिया एथ' मिसा खोथा बुंगोन नामा आरो बेबायदि बिसोर बुंनाय बायदि बिराद लाख थाखा मोनब्ला आं बोरबावगोन आं सोलाबनाय नङामोन माथो बे रोखोम खामानि मावनो एकदम मिसा खोथा आरोखि दिनै आं न' भारायाव थायो न' भारा ओरैबायदि जालां दा लासिं खिथानानै लानानै आं बहा बिदि मोननो एकदम नङा बिदि जानला मोनला बिदि भाषा बुंनाय बिसोर बुजिना लानाया मोजां बिटिसिखौ ओरैनो मोनाखै जोंनि सार बे हाग्रामा महिलारा जाहैबाय सासे बिराद दावहारु मानसि बियो बिराद गिदिर दावहारु हाग्रा बंग्रा हाजो हाला हाखर हाला लुवा दावखा बिं बां गुलिनि गेजेरजों फैनांनाय मानसि बेबायदि थाखोमा दावहा नांनाय मानसि मोनथिबाय आंबो दंमोन बे समाव आरो बियो उपेनजोंनो दाजानाय मानसि उपेनानो फरायनाय उपेननि आदर्शखौ जोंनि हाग्रामा सारासो फालियो बिसोरनि बायदि बे आर्टिफिसियेल माबा हनै हाइवे बन्द' खालामनाय रेलवे बन्द' खालामनाय खालामोबो माबा दावदै रुनानै जायो माबा हनै घुगिनि रुलायनानै जानाय संनानै जालायलायनाय एस्कर्ट लाबोलायनाय बे मिसा खोथा गैया दा बे नंखायथार लामाजों थांनायाव आं बुदां बर' आरो थाफानो हागोन देनां मा जानांगौ मानसिफ्रा मुगैया होमबा बे आंखौ माथो नंथ्रालाय माथो नंखाय लामाजों थांबाय थानायखौ नुखाथारनानै आं बोरै थांफानो ओंखायनो गिदिंबोफिनदों आरो ओंखायनो आं दा नोंथांमोननि मिडियानि थ्रयै गेजेरजों आङो गासै बर' रायजो राजा आइ आफाफोरखौ खावलायनोसो लुबैदों जाहाथे आं बायदि सोमब्र'हैया जाहाथे इउपिपिएलखौ नागारनानै फैयो जोंनि इयुन जोलैफोरनि थांनानै थानांगौनि सार्थआव जोंनि बड'लेण्डखौ मोजां रोखोमै सालायलांनांगौनि खाथिराव मालायफोरजों सोबख'जानाय गादब जानायनिफ्राय बारग'नांगौनि खाथिराव जाहाथे बे इउपिपिएलखौ गारनानै फैयो इउपिपिएलआ जोंखौ बिराद खैफोदाव लांबाय जिहेथु ओंखायनो आङो नोंथांमोननि बे मिडियानि थ्रुयै बिथांमोनखौ खावलायो जाहाथे इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआवनो फैयो आरोखि आं बेखौसो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायनो मोननानै गोसोआव सान्थि मोनबाय आरोखि बावैसो सान सिगां बा बे जितु मडेल कर्ट बन्द जानायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों जे बर'नि मोनजिद' माहारियारि आफादफोरजों जथायाव बिपिएफ आरो इउपिपिएलखौ ज' खालामनायनि बाथ्राखौ बे बेलायाव मा बेयो आं डिफेन्सखौ बुंनोसै दानि एबसुखौनो आङो एकदम फसायला आङो माने एबसु बैसोआवनो बोरायनाय मानसि आङो गारलाबाथा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिसोरजों थाफाबोनाय मेथाइ खनफाबोनाय आङो बै समनि एबसु दानि एबसु नोंगौ खौसेखौ लुबैयै मानसि थाफेरा खौसेनिख्रुइ गोथावसिन मा जिनिस थायो डिफेन्सआ जे दा खौसे जानाय लेंगासिनो दं जोंनि हाग्रामा सारखौ थिग दं नाथाय नोंनि लेंनायनि स्टाइला बहा जायो नै एखनबा नोङो हनै दिल्ली सयसाजों हेलिकप्टार गाखोफानानै केम्पेइन खालामो बिजेपिनि मालाबा प्रमद ब्रह्मजों हनै इउपिपिएलनि केम्पेइन खालामो बेनिफ्राय हाग्रामा सारखौ ओरै माने खौसे जानांगौ होननानै लेंबाय थायो बे जायो नामा बियो बे जाम्बा नामा बे माबाया जोंनि हाग्रामा सारा जाम्बा जाबाय जाम्बा नंबाय नामा सासे दावहारु बियो सासे दावहारु दा बे रोखोमब्ला नोङो बबेबा मोनसे मुवाखौ फुगारनानै साफा खालामनोब्ला बै फुगारग्रा जिया साफा जानांगौ मैला गोनां जिजों फुगारोब्ला बै मुवाया बे मैलायानो नांगोन दा डिफेन्सना बेबायदि जादों डिफेन्स बर'ना गाव मोजां जाग्रोलाय निउट्रेल जाग्रोलाय बबाव सुलथुब खौसेनि खोथा बुंबाय थाब्ला जागोन नामा जाम्बा नंदों नामा जोंखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियाजों बेखौ बुंहरबाय जाम्बा नङा मानसिफ्रा खौसेखौ सोर लुबैया खिन्थु नोंनि खौसे जाजानो लुबैनायनि जे स्टाइल एकदम नङा नों सोरजोंबा हनै सोरबा पलिटिकेल पार्टिजों नों माबा लाहैयो
हेलिकप्टार गाखोफायो केम्पेइन खालामफायो इउपिपिएलजों थांफायो बायदिसिनायो आरो अनेक खोथा दं बुंलासो आङो अनेक जिनिस मिथियो आङो जानला मोनला नङा प्रमद बर'आ बुंदोंमोन जे नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो रन्जन दैमारियाबो उदां जानानै फैसिगोन नाथाय दिनैसिम उदां जानायखौ जों नुनो मोनो दोखो दोखो एनडिपिखौथ' दोखो दोखो रन्जन दैमारिखौनो गासिखौनो दिनै दोखो दोखो थगायबाय आरो गावसोर गोजा आं बेखौ माबोरै बुंबावनो थगाथ' माबाजोंसो जादोंमोन ना इन्डिया गभर्नमेन्टजों आसाम गभर्नमेन्ट ओमफ्राय एनडिपिजोंसो जादोंमोन ना होमबा बोरै मा खायदा खालामनानै थगाव हाबसनखो नै दा बे गोदाव सोराव आं बेखौ दुनाय बुंनो गोसो गैला आरोखि बहा खम हब्रा बुंदों बे एकर्डनि दारैनो बे सुक्तिजोंनो गासिबो एनडिपिफ्रा गजोबबाय बिदा फंबाय बिमा बिफा बिनानावफोरजों मोजाङै न'आव थालायनो मोनसिगोन मोनजालायसिगोन उन्दुनो मोनसिगोन होनदोंमोन बे गैया मोनसेबो नङा मिथिबाय दिनै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावनो खालि गाबनांनाय इभेकसन जादों माबा जादों सिलसाखौनोथ' जाजेनाखै होनबा गभर्नमेन्ट दाखांग्रोमोनानो बिनिफ्रायनो बे गाबनांनाय बहाथो बोरै बे मिसा खोथा जोब बे थगायनानै थगायनाय ओंखायनो बे थगायनाय लामायाव मानो थाफानो आं बयखौबो खावलायो गुरैयै बेफोरबायदि थगायनाय माने थगायनाय लामाजों थाबाय थाबाथ' नों गाब्र'हैखायोखाना बे गाब्र'हैखागोनब्ला बे गाज्रि लामाजों मानो थांनो ओंखायनो गले गले खावलायदों रायजो राजाखौ गोरबोजों आं खावलायबाय थादों आरोखि फैयोब्ला मोजां बासायगोन जों बासायनांगोन जोंहा इयुन जोलैफोरनि जोंथ' थैनोसै जोंनि बे थालांनाय गथ' गथायफ्रा माबादि साद जारला जाहैनो हागौ बे जिनिसखौ नुहुरनाया नाहरनाया मोजांसै आरोखि जों बयबो आं बेखिनिखौनो नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जाबाय।